उदालगुरि जिल्लानि अरां नेपालगावआव जुनार आखुनि सासे सोद्रोमथि गैयै लम्पटआ 13 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि सोराङाव फैदों। 13 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसानि गोरबोआव 6 दाननि गथ' दं होननानै सोराङाव फैदों। अरां थानायाव लम्पट आब्दुल हाकिम मण्डल 70 बोसोर बैसोनि हेंथायै जिनाहारि खालामनायनि गसर होदों। फोरमायनाय बायदिब्ला गथ'सा नायग्रा हिसाबै गावनि बियानैखौ गावनि न'आव दोनफैदोंमोन। बे खाबुआवनो जेबो मिथिरोङै हिन्जावसाखौ देहानि सोमोन्दो लाखिदों होननानै अजद होदों। बे मुगैथाव आरो लाजिथाव खामानि मावनाय दायनिगिरिनि सायाव 17/2026 आन्डार सेक्सन 651/642F/642M BN-RW सेक्सन 6 of पस्क' एक्शन एन 75/JJB एक्शननि आयेननि गेजेरजों साजा होनो थाखाय अरां थानायाव रुजु खालामबाय हिन्जावसानि नखरा।